खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय फट'खौ नुबाय जानांगौ नङा होनबा? दा माने बे फट'आ दासान्दि बिराद भाइरेल जागासिनो। नोंथांमोननो नैबे फट'नि बागै आङो गुवारै फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर। दासान्दि माने फेसबुक खुलिबा इउटुब खुलिबानो माने गोबां बर'फोरनि सिख्लायानो जा सेंग्रायानो जा माने बिराद भाइरेल जागासिनो नङा होनबा? दिनै नैबे फट'खौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। ओमफ्राय बे बाथ्राया माने बे फट'आ माने मा रोखोमनि जादों, मा रोखोमनि जाथाय नङा होनबा? दा बे फट'खौ नोंथांमोनाव सिनायखायो, बे फट'आव सोर नङा होनबा? मुलि बेफारि आरो सानु खेमफ्राय ना मा होनो नङा होनबा? बिथांमोनखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो। बिथांमोना फेसबुकनि बिराद मुंदांखा नङा होनबा? दा सानु खेमफ्रायाबो बिराद फेमासखा, ओमफ्राय मुलि बेफारियाबो नङा होनबा? दा मुलि बेफारियाथ' बायदिसिना मुलि बेफारि फानथिङो माबाथिङो, मोजाङै बिथाङा लिरनोबो रोङा नङा होनबा? खेबसे बिथांनि गोबां भाइरेलबो जाखांबाय, माने बुजानाय माबानाय बेफोरबायदि नङा होनबा एक्सेट्रा। बेनि गेजेराव ओमफ्राय जोंहा सानु खेमफ्रायाबो खेबसे मोनसे गाज्रि टाइपनि भिडिअ'जों माने बिराद भाइरेल जादोंमोन। बिथाङाथ' ओरैनो सिनायजाखायो हिर'इन्स माने टाइप नङा होनबा? गोबां एलबाम्सफोर दं, बिथांनि एलबामफोर नायदों मोजां, ओमफ्राय कन्टेन्टफोरबो लाबोयो गेजेर गेजेर, ओमफ्राय माने लाबोखायो माने बिदि नङा। ओमफ्राय दा मोनसे भिडिअ भाइरेल जादों नोंथांमोना जेनेबा दाख्लै मा होनोमोन, जिहेथु मैदोम बसुमतारी नङा होनबा? मैदोम बसुमतारीजों मोनसे ओरैनो फ्रेंक भिडिअ बानायदोंमोन होनबा, जेनेबा मोनसे रुमाव थानानै गाज्रि खालामनाय बायदिसिना रोखोमनि भिडिअ, जेनेबा ओरैनो जास्ट गावसोरो मोनसे मिलायलायनानै भिडिअ बानायदोंमोन होनबा, दा भाइरेल जानाय रखम। मैदोमा जेरै गाज्रि टाइपनि मानसिफोरखौ हमो नालाय, दा जास्ट बिदिनो खालामदों, बेयाव भाइरेल जादों। दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर, नैबे फट'खौ लानानै दा माने गोबां मानसिफ्रा सेयार खालामगासिनो, मुलि बेफारिजों ओमफ्राय सानु खेमफ्राय बे माने मोनसे उन्दुनानै थानाय मोनसे फट' सेयार खालामदों आरो माबा कमेन्टआव लिरनाय नुदों माने, खिन्थु बिदि गाज्रि टाइपनिबो नङा दे माने। ओमफ्राय सानु खेमफ्राया माने उन्दुना दङ, मुलि बेबस होनाय माबा होनाय बेफोरबायदि मोनसे फट'खौ नायबानो जाबाय। कमेन्टफोर माने लिरनाय दं मोनसे टाइटेल, मुलि होनानै बेहुस जादों माबादों। दा बेफोरखौ जों मिथिला माने नङा होनबा? दा AI जों बानायनाय गोबां माने बिदिबो थायो, दानि जुगाव हमनाया सैथोआ मा, खिन्थु जों सैथोआ मा दाबो बुजिया। ओंखायनो दा गोबां भाइरेल जागासिनो बे फट'नि बागै मा जादों। ओमफ्राय मुलि बेफारिया ओमफ्राय मोनसे गस्ला खुनानै फट'खौ माने ग्रुपनि मोनसे स्ट्रं फट' दङ होनबा, बेखौ लानानै दा माने गोबां मानसिफोरनि साननाय मोनसे गाज्रि टाइपनि फैदों आरो नङा होनबा? दा सैथोआ मा बेखौ जानला मोनला मिथियालासिनो भाइरेल खालामनाङा नङा होनबा? बेखौनो खावलायनाय थाबाय। ओमफ्राय जिहेतु माबा मोनसे जादोंबा माने माबा मोनसे जाथाय जादोंबा सैथोआ फैगोन लासैनो, मा जाथाय जादों नङा होनबा? दा बेखिनियाव बुंना दोनथ'बाय लोगोफोर। नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय।